गुसुमानो हाथासिमा साननानै हाथासिमा साननानै बेसे मोजांनो नखरां बिखायाव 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 जाबाय दे रिस खनलाय दे एबार रिस खनदो से नै थाम जागायदो दे महर गोसानो बेसे मोजांनो नखरां बिखायाव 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 दे हागोन दे जाबाय दे से नै थाम जागायदो दे महर गोसानो बेसे मोजांनो नखरां बिखायाव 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 दे हागोन दे जाबाय दे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपीरियंस एंड क्वालिफाइड टीचर्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।